सिगाङावनो नैबे आंनि इउटुब चेनेलखौ नायग्रो नोंथांमोननिसिम माने आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय। दिनैनि आंनि मोननैसो खौराङा बेनो जाहैबाय मानोना जोंहा नैबे कुसुगाव माने दाउजें गन्थं ससाइटियाव माने मोनसे जा मिटिं मेल लादों आरोना इनकामनि थाखाय आरोना। स' नोंथांमोनहा नायलांदो दायो आरोना। आरो भिडिअखौ नायनानै जाहाथे अननानै साबस्क्राइब खालामनानै हरो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होयो। जाहाथे नोंथांमोननि थुलुंगा होनायजोंनो जोङो बेबादि माने जौगालांनो हानाय बादि आरोना। जोंहा दा नैबे सार नेहाथारिया जोंहा फंनैसो बिबुंथि लासिगोन अब्ला नोंथांमोना खोनासंदो आरो। जोंनि ओरैनि बादैबो दस्राफ्राव सोरबाफोर नुयोब्ला खोन्थालायहरदो आरो। हमग्रा दंजोबखायो जोंनाव गानग्रा साफा भिएल दङ ओमफ्राय केपसारिं नेट दङ ग्लभस दङ। दे होमबा जाबाय बियो। दानिया जोङो थामथि एजेन्डायाव फैदिनि। थामथि एजेन्डायाव जाहैबाय जोंहा लटारि दाख्लै जानानै थांदों। दा बे लटारियाव बेसेबांसिम खरस जाखोमोन ओमफ्राय बेसेबांसिम माबा थादों बेखौ जों एसे मिथिनानै लादिनि। बिनि उनावहाय जोङो सारि नाम्बार बायदि बायदियाव रायलायनानै जोङो बुंनोसै खुगाजोंनो बुंनोसै लटारिया जोंहा गासै प्राइसआ मोनब्रैमोन नामा? मोनब्रै। फार्स्ट प्राइसआबो थांखादों आरो सेकेन्ड प्राइसआ खाफाला मोजां। सासे मानसिया दांबायमोनबोनो लानो होननानै खिन्थु बोरैबा बोरैबा दोनफिनदों आरोखि। दोनफिननानै थाबथादों आरोखि ओमफ्राय बाखिखिनिया थांजोबदों आरोखि। थांजोबखादों। दा माखासे लटारिनि कमिटि आरो फोरनि बिदिनो आं बारा माबाबो गैखाया खरसाफोर बिदिनो प्रिन्ट खालामनाय मा खालामनाय हेन टेन गासिखौबो लाजोबनानैहाय आरो जायफोर कमिटि बिथांमोननो एफा एफा साहा लोंनो होबाय 100-200 थाखा ना होमबा 500,000 बिदि होनानैहाय जोंनावहाय गासै 18,000 डिप'जिट थादों आरोखि माने रेभिनिउ थादों आरोखि लटारिनिफ्राय जोंनि ससाइटियावहाय। दा बे 18,000निफ्राय 11,000 बेंक एकाउन्ट जोङो खुलिबाय। 11,000 बेंक एकाउन्ट जोङो खुलिनांदों आरोखि। बेखौहाय जोङो 11,000 बेंक एकाउन्टआवहाय बे लटारिनि 11,000 दङ आरोखि दा 11,000। ओमफ्राय कारेन्ट एकाउन्टआव नोङो 11,000 जुदि दोनाब्ला जाखाया आरोखि बुस्थुआ। ओंखायनो 11,000खौ जोङो दोनथारनांदों आरोखि बे 11 माने 11,500खौनो दोनदों 11,500। ओमफ्राय 11,500 दोननानै बेसेबां माबा जाखो बेखौ जों बिदिनो थांलाय फैलाय ओमफ्राय बिदिनो माखासे खामानिफ्राव जोङो बाहायबाय थानाय जादों आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे दाखालि जोंहा बेरेनि माबा हाबबाय 11,760 थाखा बे हाबदों आरोखि। 11,760 थाखानिफ्राय जोङो माबा बिगोमा जेनाखि लन बिगोमा बे लन लानाय बिथाङा एसे फैसा माबाबाय थानायखाय बेनो 13,000 हरनाय जादों आरोखि माखासे माबा माबि खालामनानै आरोखि। जोंना बे बेंक बेलेन्सआ बुस्थुखौहाय खिन्थु माब्ला मावगोन मिथिया आरोखि बुस्थुखौ। ओंखायनो दा बे हिसाबैहाय जोंबो नेनानै थानांसिगोन। साननो गोनां जाबाय। ओरै होनना आं गियो जोङो बेयावनो माबानोसै जोङो बेखौ सेस प्लेन्टेसन खालामनोसै बिफां साल बिफां माबा बिफां गायजोबनोसै होनना बुंदो बेखौ। जों बेखौ दिथा होनोसै ओमफ्राय मा रिप्लाय होयो बेखौनो एसे बुंनांसिगोन। नैबे माबाया EMTM महरनाय भिडिअ माबा खायो होनना बुंदों। दा बिथाङानो जोङो गुवारै फोरमायनानै होबावसिगोन जोङो माब्रै बे बेरे बिमाखौ जों माबोरै कालेक्सन खालामनांगौ आरो जोङो बक्सखौ बबे जायगायाव सोरनावहाय दङ बेखौ जों खबर खालामलायनानै बेखौ लाङोब्ला हरोब्ला सोरबा दिनै हरोब्ला मोजां जागोन बेफोरबायदिनि बिसय जोंहा जोंनि मानब गेदेर नेहाथारियानो बिथाङानो। बेरे फिसिनायनि सायाव जोंनि BTCनि जेनाखि सरकार हाग्रा बिफाननि मानगोनां EM केरेंगा सार ओरैबायदि मोनसे फकास खालामदों बियो ओरैबायदि मोनसे भिजन हरदों आरोखि बियो बेरे फिसिनायनि सायावहाय। आरो बे बेरे फिसिनायनिखौ दाखालि खेबसे ट्रेनिं लाहैनायावनो आंनावहाय ओरैबायदि मोनसे अनुभब मोनसे फिलिंसआ मोनसे इन्सपायारा फैदों आरोखि। मानो होननानै बुङोब्ला जोङो दस्राखौ नाहरोब्ला बेरेनिजोंनो ओरैबायदि मोनसे सास्टेनेबल ओरैबायदि मोनसे लाइभलिहुड खुंगासिनो दं आरोखि गुबुन जायगायावहाय माने ओरैबायदि मोनसे डेभेलप जागासिनो दं आरोखि बेरेनि थ्रुयैहायनो जाय आरो जोंनि जेनाखि ओनसोल जोंनि जेनाखि बे जायगा एरिया बेखौ बुंनो थाङोब्ला हमनानै ला सापस नोङो
मोनसे गय दखान होयोब्ला नोङो बे गय दखानखौहाय ओरैबायदि जायगायाव होनांगौ रेस्टुरेन्ट खाथिनि लांगोनायाव बा हटेलनि लांगोनायाव होयोब्ला जाखांनानैहाय साहा पानि लोंखांना बा ओंखाम जाखांनानै नों गयखौ जायो नङा होमबा थिग बेबायदिनो जोंनि जेनाखि एरिया बे एरिया ओरैबायदि मोनसे सुइटेबल जायगा आरोखि बेरे फिसिनायनि सायावहाय मिथिंगाजों बुंफबनाय मिथिंगा सम्पदजों बुंफबनाय बेरेया जाहैबाय ओरैबायदि जिर' इनभेस्टमेन्ट आरो हाइ प्रफिट बेवहाय जोङो आदारबो होनाङा अमाफोरबायदि जोङो बेखौ सब समय जोङो नायबायबो जोङो थानाङा हाबासो जागासिनो दं नै हाबासो जागासिनो दं औ दा बे बुस्थुआ बेबायदि आरोखि ओंखायनो दा बेखौ गासिखौबो बुस्थु माबाया बिटिआर सरकारा मोनसे स्टाडि खालामनानै जोंनि बिटिसिआ जे हाग्राजों बुंफबनाय बा मिथिंगा सम्पदजों बुंफबनाय आरो बेरेया जोंनि जायगायावहाय जाथारगोन होननानै मोनसे डिमान्ड खालामदों आरोखि बेखौ लाना ओरैबायदि मोनसे एक्सप'जार भिजिट ओरैबायदि जेनेबा ट्रेनारफोरखौ जोंखौ लोगो मोनहैबाय दाखालि जों लोगो हमहैनायाबो साइन्टिस्ट जुगाव बेरेनि साइन्टिस्ट बिराद गिदिर आरोखि साख्रिखौनो थाइलेण्डनिफ्राय गारनानै फैनानै बेवहाय एग्रिकालसारावहाय बेरेनिसो खामानि मावफैबाय आरोखि ओरैबायदि दा ओंखायनो बिसोर हादोंब्ला जों मानो हाया आरो जोंथ' ट्रेनिंखौ मोनलांबाय थागोन दा ट्रेनिङा नैबे बरबारियावहाय पान्जाबनिफ्राय ट्रेनार लेंहरदों बेवहायबो जों लाहैनांगोन आरो जेनाखि इकुइपमेन्टस माखासे मेटेरियेल्स माखासे जिनिसफोर बेखौ थोजासे जोंनो खिन्थु हरखाबाय आरोखि बक्सआथ' मोनबाय थागोन दा जोंनो मा हरखो होननानै बुङोब्ला 15टा बक्स हरबाय ओमफ्राय एक्सट्राक्टर जाय बेरेखौहाय जोङो फिदिंनानै बै बिदैखौ जों बख'यो बे जोंनावहाय फेरेदनायाथ' बै प्रसेसिंखौसो होनबाय माबाखौहाय एक्सट्राक्टरा जाहैबाय बे बेरे बिदैखौ बख'ग्रा आरोखि र' जेनाखि हानि बेखौ बख'ग्रा बेखौ मोननै मोनबाय जोङो बेनिफ्राय जोङो माबाखौ मोनबाय कम सिड कुइन केस ओमफ्राय मोनसे मेचिन सफैनानै दं आंनावहाय बेखौ रावनोबो दाहरथ' होननायखाय हराखै आं दस्रा एनजिअफोरनो दस्रा सेल्फ हेल्प ग्रुपनो बे जाहैबाय ओरैबायदि मेचिन मोनसेयैनो 40-45 केजि दाखालि आदार अननायखौ लानानै काजलगावनिफ्राय लायबाय आङो मोननै हरदों आरोखि बिसोर दाहरथ' होननायखाय आंनावनो दङ बे मेचिना गिलिर आरोखि बुस्थुआ बेखौहाय बे बेरेनि जेनाखि सिड फाउन्डेसन खम सिड फाउन्डेसन बेरेनि जेनाखि मोनसे न' बानायनायाव बे सिडआ मोनसे मेचिना मोनसे माबा खालामो आरोखि खामानि होयो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनो 1.5 लाख बा 2 लाखनि मोनसे प्रसेसिं मेचिन हरगासिनो दङ दा बे आरोखि बुस्थुआ ओंखायनो दा बिथांमोना जे जोंनो हरगासिनो दं सरकारा जोंनो हरगासिनो दं जोंनि मानसिफ्रा जुदि बे बुस्थुखौ बुजियाबा बिसोर मा मावनो नागिरदों बे बुस्थुखौ जों जुदि बुजियाबा बिसोर जोंखौनो लानानै जोंनि सायाव सोनारनानै जुदि बिजन नुगासिनो दङब्ला आरो जोंहा ओरै आथिं आखाइ जुदि सोमावाब्ला बे बुस्थुआ बिराद मोनसे लासिंसिं प्रेस्टिजनिबो खोथा फैबाय ओंखायनो लाजिया फांजिया थांनानैब्लाबो जों फायखानाफ्रा बेयाव हमनानै लाबोबाय ओमफ्राय अबेबा जायगाफ्राव जों नागिरलाबायबाय आरो जारांखौ मानिनांगोन बिराद खस्थ' लागासिनो आरोखि बे बेरे नागिरनायावबो आरो न'आवहायबो बिराद थाल लाबाय थायो मोस्रोम गाखोदों ना मा गाखोदों बेफोरखौहाय दा आंनि खावलायनाया बेसो जेनाखि बेरेनि प्रजेक्ट बेथ' देरलांखासिगोन गैयाब्लाबो जोंनावहाय साराथ' होनदों नोंनाव 1000टानि खमै बक्स थानो मोना लासैनो जों हरगासिनो दंखायो नोंसिनाव 1000टासो बक्स थागोन दा बे बुस्थुखौ जों मेनटेन खालामनांगौ मा रोखोम जोङो मेनटेन खालामगोन बेखौहाय बुस्थुखौ ट्रेनिंखौ न' डाउट आं थांनानै लाहैगोन खिन्थु खामानिखौहाय हारसिंथ' हायाना ओरैहाय मावनांगोन आरोखि बे बुस्थुखौ ओंखायनो दायथ' लालायलायोब्ला जुदि मोजां आरोखि आरो दिनैनि मिटिंनि थ्रुयैनो जेन' बे बुस्थुखौहाय जोङो अफिसियेलि भाबै मिटिंनि थ्रुयैनो सोरबा सासे बा सानैखौ जोङो दायथ' होनानै जाहाथे बे बुस्थुखौ दिथा खालामग्रा ना होमबा दिथा खालामग्रा ना होमबा बेबायदि मानसिखौ जों दिनैनो जों एपइन्ट खालामनानै होयो आरोखि बुस्थु अब्ला बेखौनो बुंनानै आङो दोनथ'बाय स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै जाहाथे साबस्क्राइब खालामनानै होयो आरोना माने नोंथांमोननि बेबायदि अननायजोंनो जाहाथे जोङो माने जौगालांनो हानाय बादिना जोंहा माने नैबे जा रायमना गन्थं ससाइटिनि जोंहा नैबेनि गारिया आरोना जिपसि जों माने बेजोंनो बेरायहैनो हागोन आरोना दायो जोङो जोब्बाय नै जोङो थांसिगोन आरोना जों माने मिटिंखौ फोजोब्बाय आरो सावरायलायनानै एसेनोसै गोजोन्थों